These meaning we dedicate to our Bhagwan and for greater Tipraland. This is the color of joy, color of happiness, colors of peace, colors of joy. Diprasadapha! Diprasadapha! Bumagra! Bumagra! The next birthday cake should be bigger. Bubagra kok, boje kok saka, bangsao tongnai, Tipraland nangnai, Tipraland no tino chini chupa. जों आगे tongo bodol, Tipraland কিন্তু Tipraland nomor থাকা 3 বছর হলো। Bubagra is very clear যে greater Tipraland ni issue जों कुनो जातीय दल बा केबो बाय फेमलक जाग्लाक जों आरोनो बुसाइ तंनाय आबोनो चिनि इमां आ इमां नो जों मुथांखायना बनो तुइसि तिप्रा मथादो Sir, norok to tabok keplay angka, tabok norok ni asuk thay norok asuk neba hapang khamane yakulah norok ni puila tipra sarok ni bagai tamo na harmong neba ba tamo tang batang ongne. तिप्रा सरक नि तो काइसा तांग बतांग बै जोंते आगु बे मानले बिजनेस हो जों करै चाकरी बाकरियावबो जों करै निनि न' खुब मानथायावबो जों करै गामि आमचायो रोड्स ड्रिंकिंग वाटर हेल्थ केयर कोनो जागा फानो जोंनि इनफ्रास्ट्राक्चार करै तो যত ব্যাপার নো जों नायनाय फियाबा चिनि प्रथम नायमुङावनो दंनाय जे थांनाय 35 বছরও तामुङै एडीसी ताबुगो चिनि नायमथां रिमालि ও কারণে সংবিধান আইক্লাই সিজাক যে আবো অটোনমি आ অটোনমাস বডি বাইनो जों हामनाय जों चाइमाननाय अमनो बुबाग्रा साका जों व्हाइट पेपर पब्लिश खालायनाय जासो रां फायका रां बियां फैदा आसो रां बाय जे रां फायमानि आबो साफिशिएंट मनोतुइ फैला जों एनालाइसिस खालायनाय अरमनि बसकाङाव मखौ रंनतु बुनाय जदि चिनि खालायताय दङ जों तेबो रां मा साननाय तेबो क्षमता मा बारनाय जों आबो सानैनाय जों आबो खालायनाय बिनि बागिनो नरक मुखना ताक्लाय बुबाग्रा जे कैंडिडेट नि लिस्ट रेखा वेरी स्ट्रंग टीम और young group থেকে दङ इंजिनियर्स दङ लयार्स दङ गोबांला पलिटिकली एक्सपीरियंस बरक दङ जों जतनो मिक्स खालायै गायसा स्ट्रंग टीम्स नामका जाते करे मो स्ट्रंग टीम कन्स्टिट्यूशन नि गोबांमा रायदानो बुजिबै दफानि सामुङो फनां मानना तै बिनि बागै चिनि नाहार मुंनाय चिनि खालायताय चिनि अटोनमी एवं ग्रेटर Tipraland माननानि बागै जा खालायनो जों आबो Sir, बिजय मिशन रखे बुफ्रु रगा आबो आसुनि मास खालायनो बिभिन्न कैंडिडेट बिनि आमचायो सेंट्रल एजेंसी बुबाग्राबे आसुलायनो मास